खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बर' फिसानि देरहासारनाय 27 नभेम्बराव नेपालनि काठमान्डुआव जानाय साउथ एशियान फेडारेशन अफ अल स्पोर्ट्स SAFAS नि नैथि एडिशनाव मार्शल आर्ट्सनि उसु केटेगरियाव रमेन बर' बिथाङा सनानि मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा कटन इउनिभार्सिटिनि फरायसाफोरखौबो मार्शल आर्ट्स फोरोंखायो आरो बिथाङा कटन इउनिभार्सिटिनिफ्रायनो उथ्रिसार जालांनो हानाय सासे फरायसाबोमोन। बिथांनि अनगायैबो बाक्सा जिल्ला गरेस्वर हालामनि बेन्दोङाव थानाय बालाबारि गामिनि मुस्रि राजेन नार्जारी आरो मुस्रिमा सम्पा नार्जारीनि फिसाज्ला दानसोरां नार्जारी बिथाङा WAKO इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप गवायाव सनानि मेडेल देरहासारनो हादों। खौराङाव मोननाय बायदिब्ला बिथाङा आसामनि जानानै बे बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। गिबि खोलोबनि माइक्र' फाइनान्सनि लन सुखानाया मैयानिफ्राय जागायबाय। सानथामनि हाबाफारिजों मोनद' जिल्लायाव माइक्र' फाइनान्सनि लन सुख'नाया जागोन। माइक्र' फाइनान्स इनसेन्टिभ एन्ड रिलिफ स्किम 2021 खौ मैया डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा तेजपुरनि कलेजियेट HS स्कुलाव बेखेवबाय। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि गिबि खोलोबाव जायफोर 31 मार्चसिम लन सुख'बोबाय थादोंमोन बिथांमोननो होग्रानाया जागोन आरो गिबि खोलोबनिखौ फैगौ मार्चनि गेजेरावनो सुख'जोबनो थांखि लादों। नैथि खोलोबाव जायफोर बिथांमोनहा लन सुख'आलासे सिगांनिफ्रायनो थादों बिथांमोननिखौ एप्रिल दाननिफ्राय जागायगोन। बेनि थाखाय बिथांमोनहा पर्टेलाव एप्लाइ खालामनो नांगोन। बेनि थाखाय पर्टेल बानायगासिनो दं होननानै फोरमायथियो। गिबि खोलोबाव 11 लाख आइजोफोर दङ जायनि थाखाय 3,000 कौटि रां खरसा जागोन। सोरनिबा लन सुख'नांगौआ 16,000, 17,000, 35,000 आद्रा दङ नाथाय सोरखारा 25,000 सिमखौल' सुख'नानै होगोन। नैथि खोलोबाव 13 लाख आइजोफोरा मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो बेनि थाखाय 4,000 कौटि रां खरसा जागोन। मख'नो गोनांदि गिबि खोलोबनि लन सुख'नाय हाबाफारिया बे दानाव चराइदेव, डिमा हासाव, गलाघाट, जरहाट, माजुलि, शिबसागर, सनितपुर आरो सोनाब कार्बि आंलंआव जागोन आरो फैगौ दानाव कामरुप जिल्ला आरो माखासे जिल्लाफोराव बे हाबाफारिखौ लानाय जागोन। बेबायदिनो मोनफ्रोमबो दानाव मोनद'निफ्राय मोन7 जिल्लाफोराव बे हाबाफारिखौ लानाय जागोन। नैथि खोलोबनि लन सुख'नायनि थाखाय जानुवारि दानाव पर्टेलखौ बेखेवनानै होनाय जागोन। मुलाम्फायारिफोरा आयेननि गेजेरजों थांनानै लन सुख'नायनि खाबुखौ मोननो हागोन। माखासे आयेन जेरै सोरखारि मावथिफोरा बे खाबुखौ मोननाय नङा आरो बेबायदिनो गोबां आयेन। मख'नो गोनांदि नैथि खोलोबनि आइजोफोरनो रांखौ होनाय जानाय नङा। थोंजोङै बेंकआवसो सुख'गोन। खालि बेंकनिफ्राय सोरखारा क्लियारेन्स सार्टिफिकेट लागोन आरो बे क्लियारेन्स सार्टिफिकेटखौसो आइजोफोरनो गथायनानै होगोन। माइक्र' फाइनान्सनि लन सुख'नाय हाबाफारिखौ तेजपुरनि कलेजियेट HS स्कुलाव बेखेवनायनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा तेजपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव COVID-19 आरो गथ'साफोरनि मोन 30 बिसना थानाय ICU खौ बेखेवदों आरो मोनद' रेसिडेन्सियेल फेकाल्टि क्वार्टार बिल्डिंखौबो बेखेवदों। बेनि अनगायैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिबावदों दि फैगौ 2022 मायथाइनि 10 मेनि गेजेरावनो 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि थांखिखौ आबुं खालामगोन। लोगोसे मोनफ्रोमबो बियाबाव अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों आरोबाव 5,000 नखरफोरनोबो अनसुंथाइखौ होनाय जागोन। बेनि अनगायैबो सम बायदियै अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों होनाय रांखौबो बांहोनाय जागोन होननानै रादाय होयो बिथाङा। BTC आव BJPनि सा 8 बा सा 9 EM दङ आरो सा 3 EM मोनदेरबावोब्लानो BTAD आव BJPनि सोरखार आरो सा 3 EM बानायदेरबावनाया BJPनि थाखाय गेदेर खोथा नङा। बे रावा आं बुंनाय राव नङा। बे रावा BJPनि मन्थ्रि रन्जित कुमार दास बिथांनि खुगानिफ्राय ओंखारनाय राव। मख'नो गोनांदि मोनसे फोसावदिं मेल खुंनायाव BJPनि मन्थ्रि रन्जित कुमार दास बिथाङा बेबायदि बुंनायनि भिडिअ'आ ससियेल मिडियाआव गोसारफिनदों। बिथां रन्जित कुमार दास बिथाङा बुंथिदों दि मोनसे समाव BTC आव BJPआ जेबोआनो गैयामोन, खालि सासेल' MCLA दंमोन। जेब्ला BJPनि सासे MCLA खौ EM बानायनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ बुंदोंमोन अब्ला हाग्रामा महिलारिया बुङोमोन सासे MCLA लानानै EM बानायनो फैदों बेलाय मा पार्टी होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सेरावनो बुंथियोमोन। बेनि अनगायैबो भट कमिटि बानायनो थिनदों होननानै रन्जित कुमार दास बिथाङा बुंनायाव हाग्रामा महिलारिया फिननाय होयोमोन भट कमिटि बानायनो जेबो गोनांथि गैया। हाग्रामा महिलारिया जि बुंगोन बेखौनो गासैबो खोनासंगोन। नाथाय दा BJP दोलोआ प्रमद बर'जों लोगो जानानै BTC आव मोजाङैनो सोरखार सालायगासिनो दं होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो बिथाङा मा बुंबावदों बेखौ भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लानि फै। এটা সময়তো আমাৰ একোই নাছিলে BTAD এটা সময়ত আমাৰ এনেকুৱা আছিলে BJP একো নাছিলে, এটা মাত্ৰ MCLA আছিলে। আজি BTAD
এটা আক্ষেপ কৰিছে যে TLCCৰ মেম্বাৰ নাই। মই আজি কিছুদিন আগতে এই কথাষাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰক কৈছোঁ যে নিৰ্বাচনৰ পিছত যদি এইবিলাক সাল সলনি নকৰা তেতিয়াহ'লে আমি কিন্তু আগন্তুক দিনত বেলেগকৈ চিন্তা কৰিব বাধ্য হ'ম। কাৰণ কিয় মানুহে গণতান্ত্ৰিক অধিকাৰ পাব লাগিব। মই প্ৰমোদ বড়োক কৈছোঁ ভাই কি হৈছে এইবিলাক, এনে কিন্তু নহ'ব নহয়, এইটো কৰা কিন্তু আমিতো তোমাক ছাপোৰ্ট দিয়া নাই। তেওঁ কৈছে দাদা এইকেইদিন যাব দিয়ক, মই চব ব্যৱস্থা কৰি আছোঁ। মই চব ব্যৱস্থা কৰা যদি কৰ, নকৰিলেও আপত্তি নাই, আমি কি ব্যৱস্থা কৰিব লাগে কৰিম আৰু আমি আগন্তুক দিনত। আমাৰ ৰাস্তা খোলা আছে ভাই। আমাৰ এটা মাত্ৰ MCLA আছিলে BTAD, আজি 8টা নে 9টা AM। আমি ইচ্ছা কৰিলে আৰু যদি 3টা যদি আমি যদি একেদিনাই মেনেজ কৰি দিওঁ, আমাৰ চৰকাৰখনে আমাৰ হয়। মাত্ৰ 3টা লাগে আৰু আমি আমাৰ কাৰণে সেই ডাঙৰ কথা নহয়। फैगौ 2025 मायथाइयाव BTCखौ BJP सोरखारा आबुङै गावनि आखायाव लांजोबगोन नामा? रोजा रोजा बर' सुबुंफोरा सान्दुं अखा सहायनानै रेल लामा सामा जथेनानै मोननाय आरो गोबां बर'नि मुंख्लंजों मोननो हानाय BTC एबा बिटिआरखौ ओनसोलनि दोलोआ सालायनो मोनालासे नेशनेल पार्टी BJP दोलोआसो सालायगोन नामा? BJPनि मन्त्रि रन्जित कुमार दास बिथांनि माखासे बुंनाय रावा बेफोरखौ साननो थाखाय नारसिनदों। प्रमोद बर'नि सायाव हाग्रामा महिलारि बिथांनि बेफ्रुसार बिबुंथि। बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि प्रमोद बर'आ नंखाय खोथा बुंनायाव अस्ताद। एसेबां नंखाय खोथा बुंनो हायो प्रमोद बर' बिथाङा बुंथिनायजों लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि प्रमोद बर' जाय डिवाइड आसाम 50-50 नि थाखाय दाबि खालामदोंमोन, नो बड'लेण्ड नो रेस्ट स्ल'गान होदोंमोन, बिथाङा दिनै मा खालामखो? लोगोसे बुंथिबावो दि डिसिनि एसियार रिपर्टखौ प्रमोद बर'आ लिरनो हाबाय होननानै बुंथिदों, नाथाय बेनि अर्डारा बहा होननानै सोंथि खालामो हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि एनुवेल कन्फिडेन्सियेल रिपर्ट एसियारखौ सोरखारि मावख'गिरिफोरनि केरेक्टार आरो खामानिखौ नायबिजिरनानै रिपर्टखौ बानायनाया जायो आरो गभर्नमेन्ट अफिसियेल जेरै DC बिथांमोनहा जाय सोरखारनो रिपर्ट होगोन बे सोरखारासो एसियारखौ लिरनो हायो। बेनि अनगायैबो माखासे दान सिगां क'क्राझाराव सानै बर' सुबुंखौ ULB साजायनानै आसाम पुलिसा बुथारदोंमोन। बिथांमोननोबो BTC सोरखारनिफ्राय 1 लाख राङै होनाय जादों होननानै प्रमोद बर'आ बुंथिदों, जाय नंखाय। 1 लाख रांखौ दोलोनिफ्रायसो होनाय जादों, सोरखारनिफ्राय नङा होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो बिथांमोननि न'खरनो साख्रि होबाय होननानै प्रमोद बर'आ बुंथिदों, बेबो नंखाय होननानै बुंथियो हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे बुंथिबावो दि सिगाङावनो बुंखादोंमोन प्रमोद बर'आ बर' समाजखौ गोबां थगायगासिनो दङ, बिनि फोरमानखौ उननि समावसो मोननो हागोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बेनि अनगायैबो प्रमोद बर'आ BTCनि पावार एन्ड फांसनखौ फोजोबस्रांखाबाय, बेनि सायाव प्रमोद बर'आ जेबो फिननाय होनो हाया। खालि साप्लाइनि मुङावल' रां बाहायदों। BTCआव फैनाय बाजेटआव फैनाय मोनफ्रोमबो 100 राङाव 50 रांखौनो बिथाङा साप्लाइनि मुङाव बाहायदों होननानैबो अजद होबावो हाग्रामा महिलारिया। न'खरनि सुबुं थैनायखौ जोबथा बिदाय होनो थांनायावनो 18 सुबुंनि जिउ खहा आरो 7नि जोखोम। बे जाथाया सोनाब बंग'नि नदियायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला न'खरनि सासे सुबुं थैनायखौ जोबथा बिदाय होनो थाखाय 40 सुबुंफोरा गंसे बासजों सोनाब बंग'नि नर्थ 24 पारगानास जिल्लानिफ्राय नदियानि नवद्वीपआव थांगासिनो दंमोन। बेयावनो फुंनि समाव खुवा खुनायजों जेबो नुयैलाय लामायाव थाद'नाय ट्राकआव गाज्रियैनो सौख्रांहैदों, जायजों बे गिख्रंथाव जाथाया जादों। बे जाथायजों 18 जिउ गोमादों आरो 7निया जोखोम जादों। जिउ गोमानाय 18नि मादाव 10 हौवाफोर, 7 आइजोफोर आरो 1 6 बोसोरनि उन्दै गथ'सा। बे जाथायखौ लानानै सोनाब बंग'नि गिबि मन्त्रि ममता बेनार्जी बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों आरो प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय जिउ गोमानाय न'खरनो 2 लाख रां आरो जोखोम जानायनो 50,000 राङै होनो थाखायबो फोसावबाय। बर' थुनलाइ आफादनि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों लिरदों दि फैगौ 30 नबेम्बर खालि थांनाय 2015 मायथाइयाव BTC सोरखारनि रां अनसुंथाइ मोननानै लुफुंनाय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिमानि बर' बिफाननि बिल्डिं न'खौ बेखेवनाय जागोन। गोदान बिल्डिंखौ बेखेवगोन BTC सोरखारनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमोद बर'। गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारी। बेखेवनाय फोरबोआव मुलुगसोलोंसालिनि लेङाइ गिसियाजों लोगोसे BKWACनि मावफुं सोद्रोमाफोर, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा, MLA आरो गोबां सोलोंथाइगिरि, अनसुमै, बर' थुनलाइ आफादनि मिरु आरो जिल्लानि सोद्रोमाफोरजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि लोब्बा आफादफ्रा बाहागो लागोन। मोनसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बेखेवनाय फोरबोखौ जाफुंसार होनो थाखाय बर' थुनलाइ आफादा बयखौबो बाहागो लाफैनो हांख्रायहरदों। एबसुआ खौरांगिरि मेल खुंदों। माखासे जेंनाखौ लानानैनो दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव खौरांगिरि मेलखौ खुंदों। सेथियाव दङ 7 सेप्तेम्बर 2021 मायथाइयाव PGT टेटनि
2272 पस्टनि थाखाय फोसाव बिलाइ फोसावदोंमोन जेराव बड'नि अपसन गैयैनि थाखाय बर' बिजोंनि फरायसाफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हायाखै। बे जेंनाखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायनायाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायनानै बर' बिजोंनि थाखाय मोन 400 पस्ट क्रिएट खालामनो थाखाय आरो गं 40 हाई स्कुल आरो हायर सेकेन्डारि स्कुलखौ बड' बिजोङाव आपग्रेड खालामनो थाखाय रादाय होदोंमोन। नाथाय दिनैसिमबो बे रादायखौ आसाम सरकारा मावफुंनानै होआखै। नैथियाव दङ आसामाव 4 लेंगुवेज फर्मुलानि गेजेरजों बर' बिजोंनि सायाव राव जाबसिननानै होनायनि सायाव बुंथिदों दि थांनाय 18 डिसेम्बर 2019 मायथाइयाव आसाम गभर्नरनिफ्राय नटिस ओंखारदोंमोन जेराव एसामिस बिजोंनि थाखाय गिबि रावा एसामिस, नैथि रावा इंलिश, थामथि रावा 50 हिन्दी आरो 50 गुबुन राव नङाब्ला 100नि एसामिस। नाथाय बर' बिजोंनि थाखाय गिबि रावा बर', नैथिया इंलिश, थामथियाव दङ 50 हिन्दी आरो 50 एसामिस नङाब्ला 100 नाम्बारनि थाखाय एसामिस फरायनो नांगोन। अदेबानि बर' बिजोंनि फरायसालिफोराव जेरैखिजाया एसामिस राव फरायथारनो नांगोन। जायनाखि गासै भारतआवनो 3 लेंगुवेज फर्मुलायानो जागासिनो दङ बेनिखायनो आसामाव 4 लेंगुवेज फर्मुला बानायनो नागिरनायनि एबसुआ हेंथा आरो बेखौ गनायनानै लानो हाया होननानै बुंथिदों। थामथियाव दङ 7 अक्ट'बर 2021 मायथाइयाव निपुन भारत मिशननि मोनसे फोसाव बिलाइ ओंखारदोंमोन। बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिनिस्ट्रि अफ इडुकेसनजों लन्च खालामजानाय फाउन्डेशनेल लिटारेसि आरो निउमारेसि मिशन जायनि गेजेरजों फरायसाफोरा फरायनाय, लिरनाय आरो नाम्बारनि सोलोंथाइखौ मोननो हायो। बेनि थाखाय स्टेट लेभेल कनसालटेन्ट आरो डिस्ट्रिक्ट लेभेल कनसालटेन्टनि थाखाय आसामनि समग्र शिक्षानि मिशन डाइरेक्टरा एडभार्टाइज फोसावदोंमोन जेराव एसामिस आरो इंलिश रावखौ कम्पालसारि खालामनानै होदों जायनि थाखाय बर' फरायसाफोरा बेयाव एप्लाइ खालामनो हाया। बेनि अनगायैबो 2019 मायथाइनिफ्रायनो जुडिशियेल सार्भिस एग्जामावबो एसामिस रावखौ कम्पालसारि खालामनानै होदों जायनि थाखाय जायफोर बर' बिजों फरायनानै जाज चिफ जाज जानो हागौमोन बिथांमोनहा एप्लाइ खालामनो हायाखै। एपिएससि आनजादनिफ्रायबो एसामिस आरो इंलिश रावखौ कम्पालसारि खालामनायखौ बोखारनाय जाबाय होननानै बावैसो सिगां आसाम केबिनेटआव थांखि लादों नाथाय एसामिस आरो इंलिशजों लोगोसे बर' आरो बेंगलि रावबो दंफायोमोन। एसामिस आरो इंलिशखौ कम्पालसारिनिफ्राय बोखारनाय लोगो लोगोनो बर' आरो बेंगलि रावाबो बोखारजाफाबाय। गुबुन फारसेथिं एसामिस रावखौ कम्पालसारिनिफ्राय बोखारनायनि हेंथायै सोमावसारनायनि उनाव आसाम सरकारा एसामिसजोंबो लिरनो हागोन होननानै गोदानै थांखि फोसावफिनबाय जायनाखि बर' रावा 8थि फारियाव हाबखानाय बेनिखायनो इउपिएससि आरो एपिएससि आनजादाव बर' रावखौ एप्लाइ खालामनो हायोमोन नाथाय दा एपिएससियाव हाला। ब्रैथियाव दङ आसाम पुलिसनि एबि आरो इउबि आनजादावबो बिटिआरनि बायजोनि बर'फोराबो बर' रावजों आनजादखौ होनो मोननांगोन। बाथियाव दङ बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै एलपिनिफ्राय लानानै कलेजसिम भेन्सार स्कुलखौ सोरखारि खालामनांगौ बेनि थाखाय कमिटिबो दानाय जाखादोंमोन नाथाय कमिटिया कभिड-19 आरो बिसायख'थिनि जेंना फोरमायथिनानै सावरायाखै। फोरोंगिरिनि बेफोर जेंनाखौ लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों एबसुआ सेप्तेम्बर दानाव सावरायनो गोनांमोन बेबो फावसयनानै दासिमबो सावरायनो खाबु मोनफिनाखै। बेफोर गासैबो जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय रायजो सरकारखौ खावलायदों एबसुआ नङाब्ला सुबुंखान्थिनि गेजेरजों गोख्रोङै सोमावसारनो गोनां जागोन होननानैबो बुंथियो दिपेन बर' बिथाङा। दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।